मा बुस्थु दा बियो मा बुस्थु दा बियो मा जाजोबखो मोखा नोंना हा गुसुखैना so guys आं सफैबाय नै लाबोजोब्बाय नैबे दाउ फिथाइ सामथाइ लाबाय हाजोनि मैखुन थारुन नानिनि जाग्रा जोब गासैबो नानिनि जाग्रा जोब लांदो ना थेंक इउ होनदा मामिखौ सिखाया मा जादों हा केकबो जाबाय अरेन्जबो जाबाय हा केकबो जाबाय अरेन्जबो जाबाय गोदै माबायदि खिथाना आंनो एसे माबायदि नायनो मोखाङाव मा फुनदों सोर फुना मोखाङाव हा मानो बिदि फुनो लोखिसोनो मानो बुदों बुदों नोंखौ अबहाय बुवा बुवाखै रायदों मा राया मा होना लोखि सना मा होना मा खिथानाय मा बिदि खालामो हा आइबोखौ आंनि आइबोखौ होनानै मारै मारै मामि खामानिबो आंनि आइबोखौ होनानै मादैया बिदि होनदों नोंखौ मानो बिदि खालामदों आंनि आइब्रोखौ होनो लोखि सना नोंखौ रायदों हो र नोंखौ मादैया बुगोन आं नोंखौ बारनानै जोगोन आं साला ना लोखि नों गाबदों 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 आयै लोखि सना आंनि सना ओमफ्राय नानिजों बुदों दानिया बुदों मानो आंनि फिसाखौ रायो बुयोब्रा नोंसोरलाय बुवाखै अनदोंसो अनदों ए मानो थगायो नोङो थगायनो हामा बुवाखैना आयै मारै मारै जाखो बिसोरो थास बे बेगरखौ होनदों बे बेगरखौ आयै आयै न'आ नायजाला सेस जाजोब्बाय न'आ नोङो दुस्थ' आयै दुस्थ' मा होनदे मामिखौ